दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि लीलाधर ब्रह्मनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु फोरमायहरदों। दिनै उदालगुरि बाथौ आश्रमाव जिल्ला नाङै रुंसारि लीलाधर ब्रह्मनि गोथै सहखौ लाबोनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्राय जोबथा बिबार बावना बिदाय होयो। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोथौ दुखु फोरमायहरो। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा हरखाब रुंसारि जाबाय। बे समाव बर' फरायसा आफादनिफ्राय माफोर दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सार बिथाङा गोबाव समनिफ्राय जिहेतुके देहायारि जा लोमजानाय बिनि गिदिरथार बेरामाव भुगिबाय थानाय दा बेयाव जोङो मोनथिबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो खबर लाहैनाय जादोंमोन आरो बे रोखोमैनो दिनै मैया बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय, सोरगोआरि जाबाय। दा बेयाव बाथौ गौथुमनिल' खहा जादों बे नङा, बेखौ आं फोरमायो। सारा गासै दुलाराय बर' माहारिनिनो मोनसे सुख'हायै खहा जादों। मानो होनब्ला मोनसे हारिखौ बोखांनो थाखाय मोनसे हारिनि जे हारिमु, मोनसे हारिनि जे आसार खान्थि, बेखौ लानानै डक्टर लीलाधर ब्रह्म सार बिथाङा गोथौ बिजिरनायजों गोबांथार बिथांनि जे सान्थौ, बे सानस्रिफोरा समाजनि गेजेराव गोसारदोंमोन आरो बिथाङा बाथौ गौथुमनि आफादगिरि बिबान लानानै बाथौ धोरोमनि जा आसार खान्थि बेखौबो मुलुगनां मोनसे फोसावनायनि, मुलुगनां मोनथिहोनायनि हाबाफारिखौ बिथाङा बानस'नानै रुजुबोदोंमोन। दा ओंखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांनि जि रुंसारि जानाय, बे रुंसारि जानायखौ बिथांनि न'खरनि आरो लोगोसेयैनो समाजनि जानानै गोथौ मोनसे दुखु फोरमायनायखौ आङो फोरमायदों। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सारा नुजाथिफैनो हायाखै। बिथाङा मैया मोनाबिलियाव दिल्लीयाव गोनांथार खामानिनि थाखाय दंहैयो आरो बिनि थाखायनो आंखौ सासे नेहाथारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथाङा मैया हरावनो खावलायहरदों। थिग बिब्दिनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आरो लोगोसेयैनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै टिम जानानै जोङो बिथांनि जा देहाया सोरगोआरि जालांनाय जि देहायाव बेयाव बिथांखौ मान होनानै जोङो बिबान बावफैबाय आरो आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय समाजाव बिथांनि जि गोथौ मोनसे सानस्रि, गुवार मोनसे सानस्रिया जोंनि समाजाव फोलानानै थालांथों आरो बिथांनि जा मावलांनाय आगान बियो अरायसमबो समाजाव मोनसे गोसारनानै थाथों, आं बेखौ आसा खालामबाय आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। डक्टर लीलाधर ब्रह्म सार बिथाङा सोरगोआरि जालांनायनि उनाव बिथांनि बिसिजों लोगोसे न'खरनि बाय बाहागि बिथांमोननिसिमबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोथौ दुखु मोननायखौ हमाबागि हिसाबै फोरमायहरबाय।